खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ BPFनि गोख्रों दैदेनगिरि सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड थामहिनबा CSB नि सोद्रोमा BPFनि दैदेनगिरि सिनाकान्त बसुमतारिया गैलिया, जेराव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। मोनसे समनि एबसुनि गोख्रों दैदेनगिरि आरो आथिखालाव सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डनि सोद्रोमा सिनाकान्त बसुमतारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। तामुलपुर जिल्ला दनिन कुमारिकाटायाव रायजो जाबोनाय सिनाकान्त बसुमतारिया सासे गोख्रों समाज सिबियारि आरो रायजोफोरजों थाफानानै अरायबो खामानि मावबोदोंमोन। बर' थुनलाइनि फोथारावबो गोबां बिहोमा दं। खन्थाइ रायथाइ लिरनायजों लोगोसे बिथाङा समायसार होदोंमोन थुनलाइनि फोथारखौ। मोनसे समाव एबसुआव थानानैबो खामानि मावनायनि अनगायैबो उनावहाय BPF राजखान्थि दोलोआव हाबनानै खामानि मावो। थांनाय BTC बिसायख'थिनि समाव तामुलपुर जिल्ला कमिटि BPFनि आफादगिरि बिबान बानस'नानै गोख्रों खामानिबो बिथाङा मावदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि मोनसे समनि एबसुनि बारग' बिबानगिरि आथिखालनि BTCनि CSB नि सोद्रोमा तामुलपुर कुमारिकाटा हालामनि गोख्रों समाज सिबियारि सिनाकान्त बसुमतारिया हरखाबै रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानानै थांनायाव ओनसोलनि सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। सोरगोआव जायगा मोनहैयो एबा सोरगो रायजोआव जाहाथे अरायसम गोजोनै थाहैनो जायगा मोनो, बेनि थाखाय इसोरनियाव आरज खालामो। चिरां जिल्ला सान्थिपुर दालाइसा एबसुआ बर'नि दोरोङारि दामनाय मोसानायनि थामथि मावबादा बेखेवदों। मैया सान्थिपुर दालाइ सुबुं हारिमु आफादा मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों थामथि हारिमुआरि मावबादाखौ सान्थिपुर गोजौ फरायसालियाव बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलनि उन्दै गथ'फोर आरो लाइमोनफोरनो बर'नि माखासे दोरोङारि दामजु खाम, सिफुं आरो सेरजा फोरोंनायजों लोगोसे दोरोङारि मोसानायखौबो फोरोंनाय जागोन। बे ओनसोलनिनो हारिमुआव गोसो गुदुं थानाय साफ्रोम लाइमोनफोरा 12 जुलाइ खालारनिफ्राय 20 जुलाइ खालार 2026 इं अक्ट'सिम सान्थिपुराव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां नब्लाङाव फैनानै सोलोंफैनो हागोन होनना सान्थिपुर दालाइसा एबसुआ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। बे मेहेरगोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सिफुं हारिमु आफाद रौमारिनि आफादगिरि नन्दलाल बसुमतारि, सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोग्गो लोगो आफादगिरि रुजुथाय बसुमतारि, दालाइसा आफादनि गाहाय नेहाथारि आकाश कसारि आरो दालाइसानि माखासे सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बड'लेण्ड मार्टियार्स गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां मिरुखौ साफ्रोमबो दिथा होबाय थानो थाखाय केयारटेकार काम पार्क गार्डेनार महरै दियाबारि गामिनि थागिबि सोमदोन गयारिनो एपइन्टमेन्ट होबाय। बावखुंग्रि BTC बियाबनि MCLA दनेश्वर गयारिया दिनै एपइन्टमेन्ट अर्डारखौ गथायो। दुरान्ड कापआ क'क्राझारावल' जाबाय थाया, गुबुनावबो लांनांगौ बाथ्राखौ बुंदों सांग्रां ब्रह्मआ। मख'नो गोनांदि 135थि दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2022 नि थाखाय बड'लेण्ड FCआ गोख्रों साखाफारा जादों। क'क्राझार साइ स्टेडियामाव गेलेगिरिफोरनि अपेन ट्रायल खुंदों। बड'लेण्ड FC हानजाया हाबाफारियाव बाहागो लादों। आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव साफ्रोमबो गामि सिंनि रोंगौथि गोनां फुटबल गेलेगिरिफोरखौ दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2022 आव खाबु होगोन होननानै बुङो डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन।
बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358665 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।